बन्दु, नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोनबाय। अब्लाबो आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैयो। मानसिनि जिउआ सुखु दुखुजोंनो बुंफबनाय। जेराव सुखु थायो बेयाव दुखुआबो थाफायो। जेराव गाबनाय थागोन बेयाव मिनिनायबो थागोन। जोनोम जादों जेब्ला जों सानसे बयबो थैखानांगोन। बे मिथिंगानि नेमखान्थिखा। बन्दु, गोसोखौ लोरबां दाखालामसै। जा जाबाय जानानै थांबाय। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोआव लानानै दुखुआव गब' हाबनो नांला। गोदान मिजिं, गोदान सिमां सुजुनानै गावनि थांखियाव आगान होफिनदो। ओइ बन्दु, बे बेसादा नोंनिमोन ना? नों बै गोलैनाय जायगायाव मोनबोदों। नोंहालाय माखौ दुखु जाबाय थाखो? हिनजावफोर बायदि गाबबाय थानो? आं बिनि दुखुखौ नायनानै थानो हायाखैलै गोथा। हा नायना थानो हायाबा मिसिबना थाबानो जाबायना। गोदाव सोराव खोथा बुंबाय थानाङालै। आंहा बोरै मोजाङाव लाबोनो हागोन बिनि सिन्था। आरो गोदान जाथ्रा गानबाव। सालाव सैभ। ओइ गोथा, आंनाव मोनसे साननाय फैदोंमोनलै। खामानिसो होगोन ना होआथाय? मा आइडिया बेलाय? लाबोलाय ओरै खोमाया। बरिया, बेस्ट आइडिया। गाबोन सोरांग्रोथोंसैल'। थौ। ओइ सोमखोर, हैद माखौ सानहाबबाय थाखो? सिखारदो। नै माबा मोनसे लाबोलायबाय। सिखारदोलै, लोंनांगौलै। हैद सिखार। जिराय। फै, नोंबो गाहायाव जिरायफै। Cheers. आच्छा सोमखोर, नोंनि दुखुखौ आं बुजिबायलै। आइ गेन्द्रा, फट'का हरलाय। आच्छा, नों बे हिन्जावनि थाखायनो एथ'ग्राब दुखु खस्थ' सहायनांदोंना? ओइ, बे फट'खौ नोंनि मबाइलनिफ्रायसो खावनानै लांदों। आच्छा, आं नोंनो मोनसे एग्जाम्पल होनि। हमनानै ला, बे नोंनि हिन्जावा दा आंनि हिन्जाव। माने आं दा नोंनि जायगायाव दं। जुदि आंनि हिन्जावा आंखौ गारोमोनब्ला आं मा खालामगौमोन मिथिबाय? ओइ गाज्रि मोनना दै। जास्ट एग्जाम्पल। र' गसंनि आं। सोमखोर,
आं बेखौ ओरैबायदि खालामगौमोन सैमा हिनजाव नों साला आंनि नखरखौ सिलिंखार खालामग्रा नोंल' हिनजाव नङालै घन्टा नोंखौ खाथियाव मोननायमोनब्ला साला थगासिलि हिनजावखौ गन्थं बिजि बिजौआव नायनानै साला मालायनि नखर सिलिंखार खालामग्रा होबावलै होबाव Allah साला थगायसुलि हिनजाव दिनैनिफ्राय नोंनि मुं नोंनि महर आंनि गोसो गोरबोनिफ्राय ज्लेद बै समनिफ्रायनो सोमखोरा गावनि हिनजावखौ बावगारलांनो नाजादोंमोन नाथाय सानसेखालि हरनि समाव सोमखोर ओइ सोमखोर मा बेबायदिनो उन्दुबाय थानोसै रजे बा सोमखोर बा बेनो नोंनि आंखौ मोजां मोननाया बेनो नोंनि आंखौ थैजासिम अनबाय थागोन होननाया माथो नों आंखौ खेबसेबो गोसोखाङासै आंनि मा हालोदावल' मा जादों मा लुबैदों माबोरै दं नों आंखौ खेबसेबो गोसोखाङासै सोमखोर आं बेबायदि थाबाय थानो हानाय नंला सोमखोर आंखौ लांफैदो रजे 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 आं बेबायदि ओरैनो थाबाय थाबा जानाय नंला रजेया माबा मोनसे जाथारदों आं बेखौ लानानै फैथारनांगोन रजे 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 आरो बेयाव मानो फैबावदों गाखोनो ओंखारा सोमखोर आंनि हिनजावा बोरो आंनि हिनजावा बोरो खोनासं सोमखोर खोनासं होनदों सोमखोर Samen die Terreine mit dir dann! Die kan aku mana kena sonai kena kena.
आमाय आंनि बाबाखौ जेबो दा खालामसै आनिया जोंजों थालाथ' थ' आमाय आं नोंखौ आनैजों दोनलांनि